everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। दिनै जों एम बाजाराव फैदों आरोना फिसाजोनि ड्रेस नांगौ जादों थ' नागिरै एम बाजाराव फैबाय आरो जोङो। ओमफ्राय लोगोफोर फिसाजोनि थाखाय ड्रेसनि गोनांथि जादों। मानि थाखाय होननानै बुङोब्ला मानो होनब्ला टिचार्स डेआव बिस्रा प्रग्राम दङ थ' डान्सनि थाखाय माने ब्लु फ्रक नांगौ जादोंमोन। माने बेखौ मोनाब्ला माने स्कार्ट व्हाइट कालारनि आरो ब्लु टपनि मोनोब्लाबो जागोन आरो थ' दा नै माने फुरा ब्लु फ्रकखौनो मोननो थाङा नागिरनानै थ' नैबेखौ मोनबाय आरोना। बेबो आरो ब्लु आरो व्हाइट माने मिक्स आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे एसे गिदिरद्राय जायो थ' गाननाय नायदोंमोन आरोना फिसाजोआहाय फसायनाय खिन्थु बेखौनो फसायदों आरो। ओमफ्रायहाय नैबेखौ लानायसै आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों बेखौनो लाबाय आरोना। नागिरबाबो मोना जिहेथु माने बिसोरो माने स्कुलनिफ्राय मेसेज हरनायाबो एसे सर्ट जाथारदों आरोना लोगोफोर हाखु दाखु थ' नागिरै बेखौनो मोनबाय आरोबाव दिन्थिबावलायबाय आरोना लोगोफोर नैबेयो बयसफोरनि थाखाय आरोना बिराद मोजां दङ आरोना ड्रेसफोराहाय। बेयो जाहैबाय एम बाजार लोगोफोर। जायफोर नोंथांमोना फैफेराखै क'क्राझार एम बाजाराव फैबानो जाबाय आरोना। सब माने बुस्थुफोरखौनो मोनजोबो आरोना लोगोफोर। मोजां स्टेन्डार्ड दङ आरोना। गासैबो माने मोनजोबोआनो होनजायो आरोना। फ्रायानो मोजां मोनदों आरोना आङो माने सेकेन्ड टाइम थांनाय जाबाय आरो आंना बेवहाय। ओमफ्राय नैबे ओरैजाय गेदेरफोरनि आरोना जिन्सफोरनि थाखाय आरो थ' नोंथांमोना लांफैबानो जाबाय। माने एम बाजाराव हाबफैनाय हिसाबै माने नोंथांमोननोबो आङो शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायनाय जाबाय आरोना। थ' थारैनो नोंथांमोनजोंबो आङो जा हायो माने बेखौनो शेयार खालामबाय। नै बिराद मोजां दङ आरोना फुजानि थाखाय बायनो हागोन नोंथांमोना। गेदेर उन्दै गासिबनिबो थाखाय दंजोबो आरोना लोगोफोर। थ' जा हायो दिन्थिबाय आरोना। बिराद किउट दङ बेबि बयफोरनि थाखाय आरोना लोगोफोर। थ' नायलांबाय थाबावबानो जाबाय आरो। नागिरै मोनबाय नामा फोरो नै लाखाबायबो मालाय। हेंगार मोनसे हेंगार हिन्जावसाफोरनि बिराद मोजां दङ आरोना। थ' नैबेखौनो लाबाय आरो जोङो। फाइनालि लोगोफोर आङो फ्रक आरो हेंगार मोनसेल' लाबाय आरो माने बायनांगौ गोनां गैखायामोन नालाय। दा टिचार्स डे माने प्रग्रामनि थाखाय नैबे फ्रक आरो गोनांथि जादों नालाय आंहाबो हेंगारखौ थ' लानाय जाबाय आरोना। जोंनाथ' जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोंना सासेना जाथ'वाखै आरोना। जोङो नैबेयाव बि मार्टआव फैबाय आरोना। मा होनोमोनलाय बाजार इण्डियासोमोन आरोना सिगाङाव बियो ओमफ्राय दा बि मार्ट जाफिनबाय आरो नै चलो हा दोननांगोन बैयाव ना चलो नंबर दा जों बि मार्ट सिङाव हाबबाय थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नै एकदम माने बेबि गार्लफोरनि थाखायबो बिराद मोजां दं आरोना। बेयावबो उन्दैनि गिदिरनि गासिबो मोनजोबो। नोङो माखौ नांगौ माने गोसोबायदि चुज खालामना लानो हायो आरोना। थ' जोंहा नैबेहाबो गावनि फिसालानि थाखाय नांगौ जादों बेखायनो नागिरगासिनो आरोना लोगोफोर। माने पार्पल नांगौलाय आरो बिस्राना पार्पल टप आरो जिन्स पेन्ट नांगौ आरो थ' बेखायनो नागिरगासिनो आरोना। बेयाव हाबलाय आरोना। बिदिनो प्रग्रामफोरबाथाय बिदिनो गोदाव सोराव माने हाखु दाखुसो जायो नालाय ओंखायनो नागिरब्रबला बायनांगौ जायो। नैबे सिन्देलमोन आरोना लोगोफोर। सुबारास समायदोंलै थोदो रुमालबो गैबावला जोंना। ओइ होनलाय रुमाला थुना होनायलाय बानसै मालायनि माबा दाहोदे ओमफ्राय मोनबाबो बेगाव सोखाबाय मामा बाय
थांदो